जोंनि प्रब्लेमा मा जोंनि केस हाइनेस केस बेफोर उइद्र जानांगौ 4 बोसोराव दिनै हाबबाय एनडिएफबिनि जाखिनि दैदेनगिरिफोर इउपिपिएलआव आर'नाइ गाननायफोर बिथांमोना बुंदों रन्जन दैमारिखौ गनायनि नामाव मा मेम'रेन्डाम गथायदों प्रमद बर'नो एथराब मानो बुंनो हायाखै रन्जन दैमारिनि फेमिलिनि बाथ्राखौ जुदि बुंनो हादोंबा सानजाराङा दिनै रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ उदां जानांगौ होननानै मानो बुंनो हायाखै मैया दाखालिबो एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर कयेकजन दैदेनगिरिफोरा बुंदों जों खावलायदों एनडिएखौ जों सापर्ट खालामनायनि खारना बेनो रन्जन दैमारिया उदां जानांगौ जायफ्रा हाइनेस केस थानाय बिथांमोना उदां जानांगौ एनआइए केस नांनानै थानाय बेफोर उदां जानांगौ बेफोरबायदिनि खेत्रआव बुंदों नाथाय 4 बोसोर जालांबाय सावरायग्रा आरो सानजारां मा जाखो लोगोफोर एक्चुअली आं एस सानजारांनि सायावसो माखासे बाथ्राखौसो एसे बुंनो लुबैदों जायफोरा नायनो गोसो बिथांमोना नायबानो जाबाय आरो जायफोरा नायनो मोजां मोना बिथां आनफल' खालामना लानाया मोजां आं मैयानिफ्राय बुंदों बार बुंदों ओंखायनो नोंथांमोना जुदि जायफोरा नायनो मोजां मोना बिथांमोना नायिया मोजां जागोन आनफल' खालामनानै ओंखारलांनो हागोन एस सानजारां ना बिथाङा दाखालि मोनसे स्टेटमेन्ट होदों मैखोम थानाय चेनेलावहाय मा चेनेलथाय आंबो मोनसे रोंला जाय हक मैखोम बिथांखौबो जों बायदि रोखोम खोनाबाय थायो सम बिनि बाथ्राखौ बुंनो थांला दिनै सन्जय स्वर्गियारिया दिनैहाय मैखोमनि स्टुडिअ'आव थांनानै ओरैबायदि बाथ्राखौ बुंहैदों जाय बुस्थुखौ जों दिनैसिमबो आनखि सन्जय स्वर्गियारि सानजाराङाथ' मैया दाखालिनि जुनियर गथ' आं बेखौ बुंगोन बिखौ जुनियर मानसि बिबो हिसाबै दिनै बे मानसिया दिनै नैबे गबिन्द बसुमतारियानो दिनैसिमबो बे बाथ्राखौ रायखाङाखै प्रेसिडेन्टनि बिसिया बहा थायो बहा थाया बेखिनि बाथ्राखौ दिनैसिमबो रायखाङाखै गबिन्द बसुमतारिया अनलि पलिटिक्सनि बाथ्राल' बुंखांबाय थादों आरो गेजेर गेजेर सम रन्जन दैमारिया गनाय गयैनि बाथ्राखौ बुंखांबाय थायो दिनै सन्जय स्वर्गियारिया सानजाराङा रन्जन दैमारिनि न'खरनि फेमिलि बाथ्राखौ ओरैबायदि बुंहैबाय बयनिख्रुइबो दुखुनांथावनासिन रन्जन दैमारिया गयैनि खारनाबो ओरैबायदियावसो जाहैदों केस उइद्र जायैनि खारनाबो ओरैबायदियावसो जायफ्रा दिनैहाय एनआइए केस नांनानै थानाय बेफोरबो रन्जन दैमारियानि फेमिलिया इन्डियायाव फैयैनि थाखायसो बे रावा बेसेबां गनायजाथाव सन्जय स्वर्गियारि बा सानजाराङा दिनै नैबेहाय बेसेबां बुरजा दं बेखिनि बाथ्राखौसो बुङो आं लोगो मोनदों बिखौ बांलादेश केम्पआवहाय आं बिखौ लोगो मोनदों बिदिनो 3-4 मान्थ बेफोरबायदि आं लोगो मोनदों बिजों अब्लानि समाव बिखौ आफादा अननानै दै रोगानि सिन्थाय होलाया माबा माबि गिदिर बिबान होलायना दोनदोंमोन जिहेतु माने बिथाङा मिशनाव फरायनाय ना हिसाबै गोरों होनलायनानै बे समाव आफादावहाय पुरा सन्मानबो होलायनायबो जायोमोन दै मिशनाव फरायनाय बा एसे इंलिसफोर गोरों जायोब्लाथाय बेफोरखौ एसे मोजां बिबान बा मोजां सन्मान होलायोमोन आफादा माने बाद बाकियाथ' प्राइभेट स्कुल बिदिनो गभर्नमेन्ट स्कुलाव फरायबाय बर' मिडियामाव फरायबाय बेफोरबायदिखायनो बारा इंलिसबो रोङा माबो रोङा ना हिसाबै आरोखि जिखियानो जादों आं बेखौ बुंनो थांला दिनै सन्जय नैबे सानजारां बिथाङा एमसिएलए बिटिसिनि एमसिएलए जानानै फैदों नोंथाङा 25आव गेलेफिन देरहागोन ना देरहाया आंहा नोंनि सायाव बिराद डाउट दङ आं एखेबारे जायफोर एमसिएलएफोर दङ एनडिएफबिनि एमसिएलए जानानै दं बिथांमोना देरहागोन ना बिराद आसा खम मोनथिबाय नोंथांमोननि जायगायाव जोंनि कयेकटा दैदेनगिरिफोर XYZ फोर दङ बेफोरबायदियासो होजोबगोन मोनथिबाय नोंसोर चान्स मोननाय नङा सानजारां बिथांमोनाबो मालाबाबो देरहाया एमएलए हिसाबै बहाबा दङ एनडिएफबिनिफ्राय बिथांमोनाबो देरहाया बे रोखाखा आं हले बुंखायो खारन जेबो मावनो हायाखै नैबे सन्जय ना मा होनना बुङो अरिजिनेल नामा सन्जय आफादाव सानजारां बिथाङा दिनै माथो मावनो हादों एनडिएफबिनि जायफोर मुंख्लं फेमिलि दिनै बेफोरबायदिनि न'खरखौ मोजांखौनो नायनो हायाखै गबिन्द बसुमतारिनाव थांनानै नैबे सानजाराङा माथो रायलायनानै होनो हादों आंथ' बहुद सावरायहरोना
जायफोर मार्टियास जानाय फेमिलि बेफोरबायदि न'खरजों सावरायहरोना दिनै 100 थाखानि प्रब्लेम जायो दिनै गथ' सासे एडमिशननि उसुबिदा जायो बेफोरबायदिखौ सावरायना होनो हायाखैना दिनै रन्जन दैमारिनि खोथाखौ सिन्था खालामनांगौ दरखार गैया दिनै सिन्था खालामनांगौ दरखार गैया बियो गबाबो दिनै हिर' गवाब्लाबो दिनै हिर'खा रन्जन दैमारिया हिर'खा ओरैनोब्लाबो दिनै रन्जन दैमारिया गब्लाबो हिर' गवाबाबो हिर' गवालाफानो थायोब्ला रासिन हिर' डाबल हिर' जानानै दं दिनै बुंबाय थानो मोनगोन दिनै इउपिपिएल सरकारखौ जों बखिबाय थानो मोनगोन मोनथिबाय बेफोरबायदि दिनै सन्जय नैबे सानजाराङा रन्जन दैमारिनि फेमिलिनि बारै माथो मोनथिगौ बिलाय दिनै माथो मोनथिगौ एक्स वाइ दिनै बिथाङा बुंदों दिनै फेमिलिखौ लाबोयैखायनो दिनैसिमबो उदां जायाखै उदां खालामनोनो गोसो गैखाथाराब्लालाय दिनै बे सरकारालाय उदां खालामनो गोसो गैखाथारा नोंसोरनि माखासे नारसिननाय नोंसोर बुंनोनो गोसो गैया दिनैहाय ओंखायनो दिनैहाय रन्जन दैमारिनि फेमिलिनि बाथ्राजों नाथ्रोदलांनो हमदों खोथाफोरखौ दिनै एकर्ड जादोंब्ला गोजोन गोरोबथा जादोंब्ला आं बेखौसो बुंगोन गोजोन गोरोबथा जुदि जादोंब्ला गासिबो एभ्रिथिं जायफ्रा दिनै हाइनेस्ट केस जानानै दं बेफोरो उइथड्र जानांगौ नाम्बार 1 जायफ्रा दिनैहाय एनआइए केसाव नांथाबनानै दिनै थैथाबनानै दं न'खरनि फेमिलि दिनै बिथांमोनाबो दिनैहाय बिमा बिफाया दिनैहाय दुखु खस्थ' लानानै दं जाय गथ'आ दिनै गावनि बिफाखौ सिनाया जाय गथ'आ दिनैहाय गावनि बिफा सासे दिनैहाय पुलिसफोरखौनो दिनैहाय बाबा होननो गोनां जादों बेफोरखौ सन्जय सानजाराङा जेबो मिथिया ओंखायनो दिनै रन्जन दैमारिनि फेमिलिनिजों माखासे बाथ्राखौ नाथ्रोदना हरनाय स्टुडिय'आवहाय बुंनायखौ जों नुनो मोनदों सानजाराङा दुखु मोननानै लाब गैया बिथाङा बिथांनि हिस्ट'रिखौ बिथाङा मोनथिगौ नोंथांनि जाखिनि हिस्ट'रिखौ जों मोनथिगौ जों बेखौ बुंफुनोबो थाङाखै आरो बुङाबो प्राइभेट बाथ्रा पलिटिक्सआव गोबां बाथ्रा ओंखारो रन्जन दैमारिनि फेमिलिनि खोथायानो फैनो नाङा नोंथांमोना दिनै इउपिपिएल सरकारा दिनैहाय रन्जन दैमारिनि सायाव जुदि मोजां सिन्था खालामदोंमोनबा दिनै 4 बोसोर जालांबाय 5 बोसोर जोबलांनिसै रन्जन दैमारिया दिनै मानो उदां खालामनो हायाखै दिनै नोंथांमोना दिनैहाय एमसिएलए हिसाबै गबिन्द बसुमतारिया दिनै डिपुटि चिफ हिसाबै प्रमद बर'खौ नारसिननो हायोमोन मानो नारसिननो हायाखै बिनि देरसिन दुखुनांथावना मा दं जों जेसेबां दिनैहाय आफाद फेक्सन जानायावहाय जों क्षमा होलायजोबदों क्षमा होखांनायनि उनावबो दिनैनि दिनाव मानो उदां खालामनो हायाखै मेन खारना मा एमसिएलएथ' गोबां दं रन्जित बसुमतारी दं इएम रन्जित बसुमतारी दं आरो ओमफ्राय एमसिएलए हिसाबै सावरायग्रा दं नों थाबाय एमएलए हिसाबै बड'सा थाबाय डिपुटि चिफ हिसाबै गबिन्द बसुमतारी थाबाय गोबां दं बेफोरबायदि दिनै नोंसोरो मानो बुंनो हायाखै मा खारन दं बिनि आन्दोआव मा दं दिनै बेफोरबो दुखुनांथावनाया जों जायनि जाहोनाव दिनै सानजारांनि सायाव सापर्ट खालामनो हायाखै जायनि जाहोनाव दिनै गबिन्द बसुमतारीखौ जों सापर्ट खालामनो हायाखै जायनि जाहोनाव दिनैहाय फेरेंगानि मतामतआव जों थांनो हायाखै जायनि जाहोनाव सावरायग्रानि मतामतआव जों थांनो हायाखै जायनि जाहोनाव जों दिनैहाय बिटिआरनि सासे सिएम बिनि बाथ्राखौ जों खोनासंनो हायाखै बिटिआरनि सिएमनि बाथ्राखौ जों जुदि बुङोब्ला दुखुनांथावना जेब्ला दाखालि मानासाव इउनाइटेड फराम अफ एक्सननि बे सावरायो अब्लानि समाव प्रमद बर'आ दिनै लाजिनानै सेस जादों जोंखौ जेबो नायाखै होननानै जों इउनाइटेड फराम अफ एक्सननि बिनि दैदेनगिरिफ्रा बेखिनि बाथ्राखौ बुंदों अब्लानि समावहाय प्रमद बर'आ लाजिनानै सेस जादों आरो बुंबावगोन जेबो नायखायाखै जोंनि प्रब्लेमा मा जोंनि केस हाइनेस्ट केस बेफोर उइथड्र जानांगौ 4 बोसोराव दिनै हाबबाय एनडिएफबिनि जाखिनि दैदेनगिरिफोर इउपिपिएलआव आर'नाइ गाननायफोर बिथांमोना बुंदों रन्जन दैमारिखौ गनायनि नामाव मा मेम'रेन्डाम गथायदों प्रमद बर'नो बिटिआरनि सिएम बिथांनो गथायदों खिन्थु बेफोरखौ नापात्ता खालामदों डास्टबिनाव गारनानै दोनदों बिथां नों बे सावरायग्रा नैबे सानजारांनि मा होननानै बुङो सिएम नोंथांमोननि सिएमआ डास्टबिनाव गारनानै दोनदों एनडिएफबिनि जायफोर केडारफोर बिथांमोना रन्जन दैमारि गनाय एनआइए केस नांनानै थानाय बेफोरखौ उइथड्र खालामनायनि नामाव मेम'रेन्डाम गथायदोंमोन बेफोरखौ डास्टबिनाव गारदों मानो गारदों होमबा नोंथांमोननो रायजो राजाफ्रा बेसेबां थागोन
थानाय नङा नोंसोरजों रावबो थानाय नङा UPPL नोंसोरजों रावबो थानाय नङा बर' रायजो राजाफ्रा आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन दिनैहाय रन्जन दैमारि सारनि बाथ्राखौ नोंथांमोना बुंबाय थादों मानो एथराब मानो बुंनो हायाखै रन्जन दैमारिनि फेमिलिनि बाथ्राखौ जुदि बुंनो हादोंबा सानजाराङा दिनै रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ उदां जानांगौ होननानै मानो बुंनो हायाखै मैया दाखालिबो XNDP-नि दैदेनगिरिफोर कयेकजन दैदेनगिरिफोरा बुंदों जों खावलायदों NDA-खौ जों सापर्ट खालामनायनि खारना बेनो रन्जन दैमारिया उदां जानांगौ जायफ्रा हाइनेस केस थानाय बिथांमोना उदां जानांगौ NIA केस नांनानै थानाय बेफोर उदां जानांगौ बेफोरबायदिनि खेत्रआव बुंदों नाथाय 4 बोसोर जालांबाय सावरायग्रा आरो सानजारां मा जाखो जोंनि केस उइथड्र जानाय आरो लोगोसे NIA नांनाय नोंथांमोननोथ' मेम'रेन्डाम गथायदोंमोन ना जोंनि XNDP-नि दैदेनगिरिफ्रा कयेकजनफ्रा होदोंमोन ना दिनै मा जाखो बेफोरथ' गैयाना जेबो गैया उदां जायाखै 4 लाखनि बाथ्रा बेफोरथ' मोनाखै कयेकजन सेंग्राफ्रा दिनै ओरैबो जाया हालावबो थाङा मैयावबो थाङा नोंसोर खालामजोबदों जेसेबां दाय बेफोरबायदि ओरैबो गैया गोदाव सोराव खालामनायफ्रा गबिन्द बसुमतारी सानजारां आरो ओमफ्राय नैबे जायफोर दैदेनगिरि फेरेंग्रामोन सावरायग्रामोन बिथांमोनानो गोदाव सोराव खालामजोबदों दुखु मोननानै लाब गैया गाज्रि मोननानै जेबो लाब गैया आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन दुखुबो मोनदों रागाबो जोंदों दिनै सानजारांमोन बायदिखौ जों बुंनो समाया थेवबो जों बुंनो गोनां बायद्धता जादों नों गाज्रिमोन बा मोजांमोन थेवबो आं सानजारांनो फन हरथाबबाय थागोन आं नों रागा जोङो ना मायो नों आंखौ मा बायदिसिना XY सानो ना मा सानो बे नोंनि बाथ्रा बे मासाव अफ्रिनिया हाइनेस केस दंबावो कर्ट गाहैनांगौ सोर हरगोन आंनो फैसायाखौ UPPL-नि आंनो प्रमद बर'निफ्रायसो नांगौ आरो लाइभ केमेरा जागोन प्रमद बर'निफ्राय जिखिनि फैसा लागोन लाइभ केमेरा जागोन आंनो सिदा बाथ्रा बिथाङा मा साना बे बिथांनि बाथ्रा आंखौ माबा मोनसे FIR होनानै दोन जों जेब्लायबो केसजों भुगिनानै खस्थ' मोननानै दिनैसिमबो बे अबस्था जों दं जों गुबुननियाव रेन्ट थानानैब्लाबो आगोर मोनाखै मोनथिबाय जायफोर MCLA-फोर बिसोर बेथनल' जानो गोरों बेथनल' जानो गोरों जेबो गैया जाथिनि बर' हारिनि बाथ्रा हारिनि थाखाय नांख्रुबग्रामोननो बिसोरो जायफोर MCLA-फोर जायफोर दिनै EM-फोर हारिनि बर' हारिनि जाथिनि जोंनाव रोदा थै खारनाय बर' जाथिनि थै दं होननानै बुंग्राफोर दिनै बिसोरनावनो रासिन बर'नि सिन्था खालामग्रा गैया बर' हारिया दिनै मा अबस्थायाव गोग्लैदों बबे अलखदाव थांदों बे बाथ्राखौ सिन्था मालाबाबो खालामा मालाबाबो साना गावनि बेक्ति बाथ्रा गावनि न'खर गावनि फेमिलि बेफोरबायदिखौल' सानो थ' रायजोफोर गोबां बाथ्रा बुंबाय गोबां खोथाबो बुंबाय सोरनावबा जुदि दुखु नांदों बा बिखायाव जुदि नांहैदोंब्ला आं बावहाय गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय आरो जोबथारनायाव मोनसेल' बाथ्रा बुंगोन जायफ्रा नायनो मोजां मोनो बिथांमोना नाय आरो जायफ्रा नायनो मोजां मोना बिथांमोना 100% दानाय आनफल' खालामनानै ओंखारलांनो हागोन थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि